जोंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै ओंखाम गोदाननि फोरबो नालाय जोङो नै थांनो ओंखारबाय। दहायनो थांनो नागिरदोंमोन ओमफ्राय जाग'आसै आरोना आंहा जेरै सनायाबो उन्दुनानै होबाय, न'आवबो रावबो गैला गासैबो थांजोब्बायमोन। ओमफ्राय आं हारसिंबो ओंखारग'नो हायासै नालाय, ओमफ्राय नै दायो जोबलायलायसिगोनसो नामाथाय, जिखिजाया थांसै आरो। जोंना ओंखाम गोदान फोरबोआवहाय बोसोरै खेस्रि जायो, ओमफ्राय देग्लायबो जागोन नालाय, ओमफ्राय दा जानो आन्थाल'सो थांनाय बायदि जासिगोन आरोना आंना। दहायनो थांनो हायासै नालाय, अब्लाबो थांनोसै। ओमफ्राय थांथ'नो फिसा भिडिअ'बो आइ र' सना र' थांथ'नो फिसा भिडिअ' बानायलांसै आरोना आङो मेम'रि दोनथ'थ'। मा सना मा माइनाव माखो बिदों नोंबा? जोंहा मन्दिराव थांसै ने? फै नांलायखो लादो ला आखायाव ला। फै आबा फै। दांहरनाय नङा। ओइ लायथिनो हर हाय होन खुलुमदो जोंखौ। नै जोंहा मन्दिराव थांगासिनो। दिनै जोङो थाबायनासो थांदो आरो, बाइक गैया, बाइकखौ आफाया दहायनो लानानै थांबाय। ओमफ्राय जोङो थाबायनानै थांगासिनो आरोना। नै जोंहा जेरै सनाया हेयार बेन्ड लालायलायदों। हेयार बेन्डखौथ' बेयो लाबाय थाखाया, दसेनि थाखाय लादों आरोना। गोदो गोदाय गोदो गोदाय जिरि सना गैथ'यि समावहाय जों मुथुजों आंजों बिदि थाबायनानै थाङोमोन आरो मन्दिराव। ओमफ्रायो नै दायो जिरि सना थानायावहाय जों साथामजों दायो थांबाय। दासो मोजांसिन नुबाय आरो गोदो गोदायनिख्रुइ ना। हेपि फेमिलि नुबाय आरो दायो। नै सान्दुङा ब्लां नांबाय। मा सान्दुं गोजांबाय नामा? जानोनो रेडि जाबाय मानसिफ्रा, जोंहा दासो ओमफ्राय नै मालाय फुजाया जोबना जानो रेडि जाबाय, जोंहा दासो नै मा नाममोनलाय? हा? मा नाममोनलाय? आरति। गोमाय मा खबर? आगै खेदावलाय आव होनलाय दे। आव होनथाराखै माथो दिनै, नङाबा होनो। नाङा उथिबाय। उथिया दे उथियो। माखै लायखो मानो लादो? उखैथारबायदां निबाना? निबान आंनो लाबोग्रो होननानै बिहर। दे सोलायलायदो। दे दै जादो। आबा फै। हनै गोलैनोसै। दायो आङो जि सुगासिनो, वासिं मेचिन खाथियावहाय दङ। ओमफ्रायो जि सुखांबाथाय दुब्लियावहाय थांसै आरोना। जोंहा दिनै मारोन नादों। दिनैनो जोंहा मारोन नानाया लास्ट, खननैजोंनो फोजोबनाय जागोन आरोना। दाखालि खनसे नाखाबाय, ओमफ्राय दिनैनो लास्ट आरो। ओमफ्राय दा जोंहा माइखौ दुब्लिनिफ्रायनो बोसोरै फानहरखायो नालाय, ओमफ्राय दिनैबो फानहरगोन आरो। ओमफ्राय दा न'नि माइनाव हरनाय जागोन नालाय, फानहरनाय जागोन नालाय, बिनिखायनो जोंहा दिनै न'नि मानसिफोरा गासैबो दुब्लियावहाय थांसिगोन आरो। थांनायाथ' थांखाबाय, आइ आफामोना दंहैखायो। ओमफ्राय दा आं जि सुबाय थादों नालाय, बे जि सुखांबाथाय जोंबो थांसिगोन आरो। जोंना गारिया खारबाय। निकिता जोंहानाव सोरबा फैबा गैया होनदो, दुब्लियाव थांजोबदो होनना खिथाना हो। रसना र' साथा आंनिलाय साथानो। जोङो दुब्लियाव मोनफैबाय लोगोफोर। ओरैबायदि सान्दुं गोसा, ओरैबायदि थुला, होनबाबो जोङो दसे नायनानै थांगोन आरोना। न'निनो माइ नालाय नायनानै थांगोन। जेबो जाया। नै मुथासे नाखांबाय लोगोफोर, ओमफ्राय मुथासे दंबावो आरोना। ओमफ्रायो
जोंनिथिंजाय 1200 फानदों आरो बिगायाव ओमफ्राय मालायथिंजाय मादिथाय मिथिला ओमफ्राय बै जिगाबाव गाखोनानैसो रिल्स लानो गिलायलांदोंमोन आङो दा सान्दुं गोसायावलाय बहा जानो दिनै फानहरखायादां माथो न' र' होमबालाय मालाबा लाथोंसै थान्दा जाबाय हाद्रिया बेखिनियानो खाबायदां न' हा खाबाय सुवाखै दा उनाव सुसिगोन ओमफ्राय नै बेनि नानायनिया बेखिनि आरो माइआ ओमफ्राय माइ बस्थाखौ सारनानै दोनबाय दे खै मनसो जागोन दे जोबथारसिगोन साथा दोखोमसि नुदले नागोन ओइ बावहारे नायहर नाया गाबोन बेसर दाबाखौ एसे देखायसोन बेसर दाबाया नै आं दाखालियाव मोसौ फैनाया रज'बायानो गेरलायलायबायदां ना लोंगोन ना मामा नै जोङो दुब्लियाव थांनानै न'आव फैफिनबाय सान्दुं गोसाथार ओमफ्राय जि थुलाबारि ना बेखायनो जों बारा फोथायासै मा जाखो दे खोनादों ओइ लायना हरो इथि न'आव मोनफैफिनबाय न' ओमफ्राय दायो जोङो हाजिराफोरनो साहा फुदुंनानै हरनो नागिरदों आरो जाहा मुगदा लांसिगोन मामा दुकुलु दुम उन्दुनो ओंखारबाय दां नै जों दायो रौता मोनबाय ओमफ्राय नै हिमानसि दङ नालाय थफ्ला जानायानो जानाय हिमानसिया जानायानो जानाय जिरिसनानो गेलेनो होब्रा बे जाया हिमानसिया जिरिसनाजों लाजानो गिसोदो मेथाइखौनो जिरिसनाया जानोनो हाया जों दायो भैरबकुन्द भुमैमोनाव थांगासिनो दङ दा मोनथारसिगोन आरोना नवोदया स्कुल मोनबाय जोङो दायो नैबे आंनि गारियाव अनजि दङ आं दङ जिरिसना बेनिफ्राय हिमानसि दङ आरो गंसे गारि दंबावो बेयाव आंनि फंबाय हिमानसि बिमा आरो हिमानसि बिमादै बेनिफ्राय हिमानसिनि आगै दङ आरो श्रेया जों थांगासिनो थांनायनि जाहोना जाहैबाय माने जोंहा गुमैया 1 बोसोर 7 मास माबायाव पन्डिचेरियाव थाहैनांगौ जाबाय नालाय बेमार जानानै दा हामनानै फैबाय आरो माने गुमैखौ लाबोनाय जाबाय न'आव दा बेखौनो एसे खबर लाहैनो थाखाय जों थांगासिनो दं आरो दालिम जानाय थाव दुन्दिया दं ना न'आव रज'हांदों दासो फिसा जलफाय आसार बानायनो टाइमानो थांग'जोब्बाय जोंहा दाख्लैनि सान्दुं गोसाया बेलाय पक'रि गुदुं गोथाव ना टेस्टि नंगौना नङा नंगौ फ्रेन्स बुंनाय जाजोब्बाय आखाइ जादों जोंहा उन्दुबायसो सासेया आमाइनि न'आव फैनाया उन्दुबायसो नोङो
गगाजों सुवाखै नांजो दिनैनि ब्लग भिडिअआ सानसेयावनो लाजोबनाय नङा सानथामनि दङ आरो सोरबा सोरबा नायनायाव बुजियाखैबो जानो हानाय बिनिखायनो आङो दायो खोन्थाफिननानै होबाय आरो ओमफ्राय भिडिअआ बेखिनियानो जायफोरा भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो बेबायदिनो गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै मेम'रि दोनथ'नो दे बिदिब्ला एसेनोसै बाय बाय